गिलौ बालौ गारि, नुफेरा खोनाफेरा भेनिटि भेन, केराबान। बावहायनो खिग्रा, बावहायनो हासुग्रा, बावहायनो जाग्रा लोंग्रा उन्दुग्रा, हेभि मेकापबो खालामना होगोन, दुगैनोबो हागोन, गोलांनोबो हागोन, गासिबो। आरो बे गारिया सानसेयाव 30,000 होनांगौ जाहैदों। बेखौ लानानै गिदिंगासिनो दङ। जायगायावनो खिग्रा, जानला मेनला खिया बियो, खिनाय हासुनाय साफा लांफिनजोबो मालाय। आं दहाय मबाइलाव सिउलि मेडामनि बेंक एकाउन्टखौ नायबाय, 35था बेंक एकाउन्ट। आयौ, हाजार गैया, मोनसेबो हाजार गैया, साफा लाख खौथि लाख खौथि लाख खौथि जोब। मा नांगौ सिउलि मेडामनो? गासिखौबो होजोब्बाय हाग्रामा सारा, गासिखौबो होजोब्बाय। दा थेवब्लाबो बिथांनो थोआ। हाग्रामा सारा मा होनामोन? ओइ सार, আপনার বাইদেৱে বলে ইলেকশন খেলিব, টিকিট খুঁজি আছে, আপুনি কি কব? থুর জাম্বা, খুজাতো সবে খুজিবা পাইব্রা না, কিন্তু টিকিট দিয়াটাহে কথা। তাহলে আপুনি নাদিব নাকি? না দিম না মুই। खनबैसे होना? मेलाबार होनदों, मेलाबार होनदों। थारमाने एक्सुवेलि हाग्रामा सारनि गोसो सिङाव थिखोर होनो गोसो गैया। गाज्रिबो नुयोना, गाज्रिबो नुयो। गथ' सानै दङ, बिसोरखौ सोर नायगोन? मालाबा बोरायहांबाय हाग्रामायाबो, बिसा लरग' लथ' थाला थनजोब्बायना, थनजोब्बाय बिसोरा। माला हान्थु सागोन, माला सिं सागोन, माला गगा मोनगोन। ओइ बिमा बिमा, देलाय लाल साहा फुदुंलाय। बे एम.एल.ए लाल साहा फुदुंगोन नामा नोंनो? फुदुंनाय नङाना। गगा मोनदोंलै, गेलेब गेथेब जाबाय दे, बे उसुमैजों दाउसा फिसाजों मावना होलाय दे बुरै दे, ज्रो लोंनां। एम.एल.ए आ फुदुंना होगोन नामा नोंनो? दा बेफोरनि गियाना हाग्रामा सानाव दङ, गैया नङा। दाना जै दिनखालि थिखोरनि माबा 19 थारिखआव डिक्लेयार जादोंना, आब' प्रमिला बिस्रा बेरे फुंजानि दुगैखां लोबखां भगबानाव आर'ज खालामनानै, आंहा थांनोसै, जोंहा थिखोर होगोन दिनै। जि गोथाव बेस्रा गोदै मोनलायलायदां आद्रि आद्रि। आंहा मिथिखागौ बेनो होनाय नंला, खम जाला जाबायना। दाना थांबायनो, लाइनाव जिरायबाय, बयबो जिरायबाय, थिखोर होनोसै, टिकेट डिक्लेयार खालामनोसै। दाना आब' प्रमिलाया बैबायदि खनायाव जिरायबाय, नायगासिनो दङ आंनि फाइलखौ गारगोन नामा होननानै। दाना दङ आब' प्रमिलाया, बिनि सिगाङावथ' जेबो खालामनो हाया, गावजों गाव मिल' मिल' मेगनावल' नायलायो, मोखाङाव नायलायो। ओमफ्राय जोबनायाव खायदा खालामबायनो, ओइ थांस्रांदो दे, ओंखामफोर जाहैदो, 1 घन्टा 2 घन्टासो रेस्ट लाहैदो, ओमफ्राय दा फैफिनदो। बे समावनो सम माने डिक्लेयार खालामसै आरो माबा थिखोरखौ मा सिउलि मेडामनो। ओमफ्राय आब' प्रमिलाया होनबाय जाहैदों, आंहा फुङावनो उदै बुंजासे जानानै लोंनानै फैखाबाय, आं जेराव दं बाहायनो जिरायगोन जाबाय जाहैदों। आय' जाला जाबाय। दाना 7था बारबाय, 8था बारबाय, बिदिनो बारबाय थाबाय। दाना गेजेराव मा जाबायनो, हाग्रामा साराथ' बिराद उसुबिदा मोनबाय, न'आव थांबाय जाहैदों। ओइ बिमा दे, माबार साहा फुदुंदो जाबाय जाहैदों। लाल साहा आं हाला, खर'आ नोंबो बियो, बे आबौआबो बियो, आं मा जाबावनांगौ जाखो? मिडियाव गले गले 100 बार बुंबाय आङो। दाना सिउलि मेडामा जोंबाय जाहैदों, ए ए नोङो नोंनि बे गदाय आक्तार आहमेदखौ हा EM बानायसे बानायनानै नोङो मन्थ्रि बानायबावबाय, देरहा होसे होनानै नोङो मन्थ्रि बावहायबो आंनोबो नांगौ, आं MLA जागोन आरो आंनोबो मन्थ्रि नांगौ जाबाय जाहैदों। दाना मिथिगौ आक्तार आहमेदखौ नोंथांमोनहा? हाग्रामाजों एसे बोरैबा बोरैबा नामानो। मा खालामनो बे फाग्लाया, मिटिङाव माबायोब्ला ओरै जिरायोबा होनहरखायो जाहैदों, ओइ मेडाम आल्ला सिदा जिरायखादे, आं जेराव लेक्सार होगोन होनखायो जाहैदों। औ फाग्लासो, सिदा जिरायनांगौ जाहैदों, थारमाने मेगनजों मेगन नुबाय थानायनि। बेफोर खोथाखौ सिउलि मेडामा मिथिखागौ, दा बेखायनोथ' आब्रा जादों। दा खारनखौ बुजिबाय, नङाबा मानो आब्रा जानांगौ जाखो? होनखायो जाहैदों फनजों, मिटिङाव बहैलेना एखे सिदा बहैबाय आरोखि, बर'बो गोरों नालाय। दाना साहा लोंबाय थानायावनो सानैजों गेंग्रें गुंग्रुं जाबाय नालाय, हाग्रामा सारा एसे सिगिनसैलां होननानै बे लोंनाय साहा कापखौ ज्राब टेबोलाव गारबाय जाहैदों। दाना सिउले डाबल गियाराव दंखायो, नोंलाय मा कापखौल'सो गारजाबदों। दाना बे काप प्लेट सेट फुरा ट्रे मोनसे। सेट थाया होमबा? आरो नों हाग्रामा सारनि काप प्लेटआथ' बे जोंनि क'क्राझार बाजारनि नङा, बिलासिपारानि नङा, कारिगावनि नङा, सेरफांगुरिनि नङा, बेयो थाइलेण्ड सिंगापुरनिसो। मोनसे सेटआवनो 1.5 लाख 2.5 लाख गाहाम। सेवलि मेदामा जोंनानै होगासिनो ख्रुब साफा साफानो खम फाग्ला जाबाय दाना। दाना हाग्रामा सारा होद गिथारमाराथ' बे हिनजावा, एसे बोलो होनानै सिगिबावनोसैलां होनना मा मोनगोन मा मोना प्रेसार कुकारखौ हेव गाहरबाय जाहैथों फाग्लासो। दाना सिउलि मेदामा थाबावो 10 गुन गियाराव दंखायो। नों गावनि गदायनोबा गासिखौ खालामजोबो, नोङो गिबिनो खालामा। जा ओंखाम संग्रायाव जा दं ओरै फिउ गाहरलाय, ओरै फिउ गाहरलाय साफा। दाना खाथि खालायाव थाग्रा बे सेंग्राफ्रा ओइ फाग्लाफोर जालालै थदे हरै थांसै, बिदिनो ओंखारजोब्बाय जाहैबाय। दाना बाथ्राया बाहायनो जोबाखै। मा नुदों नोङो? दिनै गेसनि दामा बारा जाबाय। बे खय थाखा गेसनि दामा, सिलिन्डारनि दामा? 2000 2500 दा मार्केटआव। ब्लेकआव आं दाखालिसो 1400नि बायदों, आरो दहाय खबर लाबावबा 2500 नांगोन, उफाय गैया लानांगौ। दा नोङो पेट्रलनि दामा बारायबाय, डिजेलनि दामा बारायबाय, बे इरान माबा इजराइल दावहा जानायनि थाखाय, मिथिबाय? दा जों बायनोनो हाला। मा खालामबाय जोंहा सिउलि मेदामा? आयु, सोरबा माहाजोन जानायाव जोंहा जेबो प्रब्लेम गैयाब्रा। नोंनि रायजो राजा फिसा फिसौआ खस्थ' जाजोब्बाय। नै सोरबा सार अन्थाइजों थिङानो गब्लंजोब्बाय, बारहुंखाजों बुखारजोब्बाय, रबार बागाना बायजोब्बाय, गय बागाना बारजोब्बाय, थालिर बागान 600 बिगा गेलेमजोब्बाय। दा बेहा गिलौ बालौ गारि नुफेरा खोनाफेरा भेनिटि भेन काराबान, बावहायनो खिग्रा, बावहायनो हासुग्रा, बावहायनो जाग्रा लोंग्रा उन्दुग्रा, हेभि मेकापबो खालामना होगोन, दुगैनोबो हागोन, गोलांनोबो हागोन, गासिबो। आरो बे गारिया सानसेयाव 30,000 होनांगौ जाहैदों। बेखौ लानानै गिदिंगासिनो दङ। जायगायावनो खिग्रा, जानला मेनला खिया बियो, खिनाय हासुनाय साफा लांफिनजोबो मालाय।